जों गावनि मेगनजोंनो नुथारदों बै सानखालि हरेश्वर आदाया दै जारिना लाबोनाय नंगौना नङा? नोंथांखौ बियो दायनिथार बिफायानो बिदि इस्रानिया बिमा फिसा सानैखौबो थफ्ला थफ्लि लानानै बुख्रां सुख्रां होखारहो रायजोफोर दायनिथार बिसोरो होखारहरथार रायजोफोर मा नायदों अबाव थांनो थांथों बिसोर होखारहरथार दायनिथार बिसोरो रायजोफोर र जिरायथ' गावबुरा बाथ्रायाथ' जुदि अरना दै जारिनानै हरलाय मादोंमोनब्ला तन्त्र मन्त्रखौथ' रोंखागौनो बिसेथ' रोंखागौ बियो
दा जोङो जोंनि उननि फिसा फिसौनि खोथाखौ साननानैसो बुंदों नंगौना नङा रायजोफोर बाथ्राया बिदि जाया गासैबो खोथा बाथ्राखौ लानानै मोनसे थिरांथा लानाय जाबाय नोंथांमोना मानियोब्ला ओइ गावब्रा नोंथां नोंथांनिखौ जों मानिनानै लानो हाया राखाव बुंनाय बायदिब्ला बाथ्रायाथ' नंगौ बाथ्राया नंगौ नंखाय आरो बिसाथ' रायजोफोर माबोरै होखारनांगौ जाखो बिसोरखौलाय उन्दैनिफ्रायनो जों एखे लोगो जालाय लोंलाय बे नंखाय गोरोन्थिनि थाखाय बिसोरखौ होखारहरोब्ला बबाव थाहैनांगौ जाखो बिसोरलाय बिसोरनि थाखायनो जोंनि बर' माहारि समाजनि मानसिफ्रा बेफोर जाथायनि थाखाय जिउ खोमानांगौ जादों दिनै बेनि फिसा गाबोन बैनि फिसा सानफ्रोमबो सासे नङा सासे जिउ खोमाबाय थानांगोन होखारहरनांगौ मानोना जों गासिबो खामानिखौ जों मावनो हाया आयेनखौ आखायाव लानाया मोजां बाथ्रा नङा फरायसाखौ नाय नोंथांमोना मा जालांखो फंबायखौ खोमानांबाय लोगोसेनो निजेबो जेलाव थांनांगौ जाबाय गामिनिफ्राय होखारहरोब्ला रायजोफोर होखारहरोब्ला दायनिगिरिया जोंनो जागोन बेनि थाखायनो बिसोरखौ रायजोनिफ्राय जुदा खालामनानै दोननाय जागोन रायजोफोरा बिसोरनाव हाबलाय ओंखारलाय खालामाबाथ' जाबाय गामब्रानि बुंनाय थांखिखौ जों गनायजोबनो हाया जों अखा नायबानो मोखां नुलायनाय बिसोरखौलाय बोरै बेलेग खालामनो हानो बिदिथ' जानो हानाय नङा बिदि नङा बेखौ गनायनानै लायाबा बोरै जानांगौ जाखो रायजोफोर थांखिया बेनो जाबाय आरो सोलाय सोल' जानाय नंलिया फागुननि आबि गोमालांबाय जोंनि जिउआ दुखु जारफ्रावलांबाय फागुननि आबि गोमालांबाय फाखनाव बोहैलाङो मानो बर' गामि समनि दाहाराव समनि फाखनाव बोहैलाङो मानो बर' गामि गासै जोंनि जिउनि दुखु
जायो निजोम मानो जायो सोरबा हरफिनदो जोंनि बे सनाथि सम सोरबा हरफिनदो जोंनि बे सनाथि सम फागुननि आबि गोमालांबाय जोंनि जिउआ दुखु दै आंनो ओइ सुवाद दै गांदो आङो साला सुवादफोरा आंखौसो साला नेनो होलांदो आङो दै गांदो साला हिन्जावनि खाथियाव थानो मोनला आं दाबो दै गांदो सुवाद दै गांदो नोङो सुब साला मा दै दैखा र आं सिनेमा नायबाय दं नोंनि थाखाय साला आङो बेयाव फसिना दङ सुवाद हिन्जावनि खाथियाव थांनो मोनला साला नोङो सुवाद दै लोंदो दा सुनोंखादो हासुनायनि लिमिट गैया सैमा सैमानि हासुनाया मोनामजोबदो अले अले ले मा जाखो उन्दुला नामा बाथ्राया नंगौना नङा गोरोन्थिया सोरनि रानि फै फै जेबोखौनो हमनो हायासै सोर मिथिगौ सोरनि खाफालाव मा लिरनाय थायो खाफालाव लिरनाय थायोब्ला सहायखानांगोन अन्थाव बाथाव अनजालियाबा माबोरैहाय दं बाजैयाबा मा जादों मा लोंदों अरन आदाखौथ' बिदि नुफेराखैमोन अनजालि अनजालि मानो फैदों नों बेवहायलाय थां बेनिफ्राय जों दायनिसो नङाबा जोंजों बुथारजागोनबो नोङो थां बेनिफ्राय अनजालि थां जोंसार गामिनि मानसिफ्राबा रावबो फैला थां आरो दिनैनिफ्राय अनजालिजों लोगो जानांला मादै मादै मादै
बै गथ'खौ नुदोंना? मा जादों बेलाय? बेथ' गामिनि गथ'सो। जों जेरै लोंदों बेबायदिनो लोंबाय थागोन बेबो। बर' गथ'आलाय बेफोरखौ बहा गानहोनो? बिदि नङालै बाथ्राया। माथो जाखोब्रा? बे बाथ्राया जाबाय अजानि फिसाजो गोसोथोयो बियो, बै दायनानि। नंगौना? थैगोन थैगोन माब्लाबा। नागिरना मोनजायो दुनियायाव एसेबां मोजां समायना सिख्लाफोर दङ। दायनानि फिसाखौसो मोनदोयो। थैगोन इयो थैगोन। जाबायलै। मा नोंसोरो? फैसा गैयियावलाय मानो बिदि खालामनांगौब्रा? गथ'आलाय मा? सुवाद गथ'आ मानो बिदि खालामो? हरलै। जोंबो एसे लोंखालै। सुवाद साला बनिफ्राय फैयोब्रा कुकुरालाय।